प्रमोद बरुवा बुंनायाव एक्सपार्ट दालां लामा हाजो आरो मेडिकेल बानायनांगौब्लाबो बिटिसिआनो बानायगोन। प्रमोद बरुवा रायजो सभा थांनायखौ लानानै महिलारि बिथाङा गोख्रों अजद होयो दि दिल्लीयाव थांना मा खालामहैनो नागिरदों होननानै सोंथि सोङो। लोगोसेनो बिटिसिआव मा मावनांगौ दालां लामा आरो मेडिकेल बानायनांगौ बानायजोबगोन जोंनो। हायोबा प्रमोद बरुवा लामा मोनसे बानायना देखायथों होननानैबो बुङो। बिटिसिआव मा मावगोन जुदि हाजो बानायनांगौआ बिटिसिआव जुदि दालां बानायनांगौआ बिटिसिआव जुदि लामा बानायनांगौआ बिटिसिआव माबा मोनसे हस्पिटाल बानायनांगौआ बिटिसिआनो बानायगोन। बे रायजो सभा एमपि बिसोर खामानि दं। सार प्रमोद सारा बुंदों दे दिनै नोंथाङा दिनै रिजार्भ बेंकनि फैसा बानायथ' हाया होनना बुंदों। दिनै मेन गुदि जों दिनै डिस्पर्टजों आरो दिल्लीजों जगाजग थाबासो बेखिनिखौ उन्नयनखौ मावनो हागोन होनना बुंदों सार। सोर? प्रमोद बरुवा बुंदों। प्रमोद बरुवा बुंनायावथ' एक्सपार्ट लाबोबानो जाबाय ना। जोंथ' दा बिटिसिआव थानानै दिल्लीजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों, दिसपुरजोंबो रायज्लायना फैसा लाबोदों। बे थांनानै बबे जाम्बा बबे बे दिल्लीयाव थानानै मा खालामहैनो नागिरदोंलाय लाबो लामा दोंसे लाबोथों बे। बिसायख'थिनि खालारा जेब्ला फोसावजागोन अब्लानो बिजाथि फोसावगोन बिपिएफआ। बिपिएफ हान्जाया आसाम बिधानसभा बिसायख'थिखौ लानानै बिटिसिनि मोनबा जिल्लायाव दिसपुर चलो जात्रा हाबाफारि लागासिनो दं आरो जेरावबो जाफुंसार जादों होननानै बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बुङो। लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावो दि जोंनो गोजोन नांगौ आरो दिसपुराव एमएलए फाथायहरनांगौ थांखिजों खालामदों होननानै फोरमायो। बिटिसिनि 15 मासिखौ एनडिए हिसाबै देरहाहरजोबनाया जोंनि दायथ' होननानैबो महिलारि बिथाङा बुङो। लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौबो खौरां बिजोंनि गेजेराव फोरमायबावो दि आसाम बिधानसभा बिसायख'थि खालारा फोसावजानायनि उनावनो बिजाथिफोरनि मुंखौ फोसावगोन होननानै। नाथाय महिलारि बिथाङा बेखौ बुङो दि बबे बियाबाव सोर गेलेगोन बियो दिनैसिमबो रोखा खालामनो हायाखै होननानै फोरमायो। दिसपुर चलो जात्रा बियो बिपिएफ हान्जाया साक्सेस खालामनो हादों आरो साक्सेस जादों। गासिबो जाथि जन'गोष्ठि ओंखारबोजोबदों जों नुनो मोन्दों आरो दिनै अदालगुरियावबो खोब पजिटिभ आरो बिनि उनाव तामुलपुर जाबावगासिनो दं। तामुलपुरावबो आं जिखिनि मिथिबाय थादों बिराद मोजां आरो जोंना उद्देश्यआ बेनो दिसपुर रेलि चलो जात्रा रेलिनि जिथु उद्देश्य बेनो जे जोंनो जायगायाव सान्थि नांगौ, जायगायाव जोंनो खौसेथि नांगौ, जायगायाव जोंनो जौगाखांनाय बा उन्नयन नांगौ। बे उद्देश्यखौ लानानै जोङो दिसपुर चलो जात्राखौ खालामगासिनो दं। अर्थ'आ बेनो दिसपुराव जोंहा एमएलए फाथायनांगौ। बिटिसि ओनसोलाव 15टा सिट दङ। 15टा सिटखौबो जोङो एनडिए हिसाबै 15टाखौबो दिसपुराव फाथायनाया जोंनि दायथ' आरो जोङो फाथायगोन 100%। बिजाथिखौ माब्ला फोसावगोन सार? बिजाथि फोसावनाया जेब्लानाखि इलेक्सन कमिसना इलेक्सन जासिगोन उमुक थारिखआव होननानै फोसावो बिनि उनावनो जोङो बिजाथिखौ फोसावगोन आरो जोङो दासिमबो बबे समस्यायाव सोर गेलेगोन जों बेखौ दाबो थिग खालामनो हायाखै। 2010 मायथाइनि 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा जानायजों आरो बर' रावखौ 8थि फारिल' सोनायखायसो बर' खौरांगिरिफोरा जादों होननानै बुङो। बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौबो बुंबावो दि मोनफ्रोमबो जिल्लाया खौरांगिरिनि थाखाय गेस्ट हाउस बानायगोन होननानै। मेडियाफोरनि थाखाय जोङो आसाम गभर्नमेन्टआ माबा बाइक होगोननो जोङो बाइक साइकआव गैथ'वा दा। मेडियाफोरनि थाखाय डिस्ट्रिक्ट वाइसआव मोनसे गेस्ट हाउस लुगोन आंहा बुंखाबाय 100%। सार सानसे समाव बर' खौरांगिरि समाव गोबां जोंनि बर' हारिफ्राव गोबां माने बेबायदिनो ग्रुप प्रसार जायामोन सार। दानि बेलायाव गोबां बर' खौरां फैबाय सार। जाबायलै जाबाय बे खौराङा बबेनिफ्राय जादों दा होमबा बे 2003 10 फेब्रुवारियाव मा सुक्ति जाया बर' भाषा 90 सिडुलाव हाबजाबाय बेनिफ्रायसो जादों दा। सार लासैनो खालामजाबाय गासिबो जालांजोबबाय।